Raishya Bari Sub-Zone Office kwtal doklam kholokmani pandawo pandani ojama borong ganang Sub-Zonal Chairman Donaranjan Tripura teibo paisok baijak sini borong ganang EM Rajesh Tripura sini borong ganang MDC Umashankar Debarma teibo paisok baijak sini ex-MLA borong ganang Dhananjay Tripura teibo sini dolai junal ni Chairman borong ganang Premlal Molchang amasa Sub-Zone Chairman borong ganang sograi romana amosini sakthar mungni kaisa mari oro jaga panda paimani yagulo chung kwtal Sub-Zonal Office tangnani bagoi building construction khainani bagoi जों फाउंडेशन उस्तनबो काई रोनाय आरनि नक तांनानि बागै जों जेंसावै रोनाय प्राय 1 कोटी 5,000 खलायै Sub-Zonal ऑफिस ननि रायशा बारिनि बागै तांजांनाय 1 कोटी 5,000 5 लाख 1 कोटी 5 लाख अमाहायखे निरनि बागै अ जागाव रायशा बारिनि Sub-Zonal ऑफिस प्राय 8टा रूम उंनाय Tini orang building kesangwa jeung jengsa laika omo ya prese manisi tini jeung ya prese laika jefro o Sub-Zonal ni phasi shognai april o amsaini atai ADC village ni amsaini lokuro सरकारनि जे बेनिफिट मावनि बाता प्रशासनिक सुजुग सुबिदा मावनि बाता तंमानि निनि थांनानि नांलिया हासालो नों गंगानगर थांनानि नांगो दिनि थांनानि नांलिया नाय जों या प्रेसे मानि बिलाइ निरबनि बागै ओ एलाकानि लुकुरबनि बागै बिलाइ गाहाम सामों सिनि बरम गोनां EM साकथारमानि बागै सिनि बबाग्रा साकथारमानि बागैनो जों पसिबल उंगो सिनि एडिसिनि कुनो रां करै बैजेफा साइटं थो आं दिनै निरबनो कायसा क्लियर तथ्य कायसा रनानि मोसौ Sini borong ganang ex-MLA sai thangka jotunu sikhangke ba moitonar khangke belai khichanai rajyoni budget ongkha 26,800 crore 26,800 crore moitonar di a jagao जों मावो मात्र 619 crore 100 टाकाओ 2 टाका खलायबो 100 टाका राज्यनि बाजेट होनखांखे जों ADC मात्र 2 टाका मावो ADC आमचाय 68% ADC नि आमचाय निरक जतनु साइमानो त्रिपुरानि जे राज्य तर आ जागाव 68% एरिया ADC नि जनगण तंगो चिनि ADC आमचायगो 35 जना राज्यनि जनसंख्या जदि 100 जना होनखांखे ADC बिसिङाव तंनाय 35 जना जों 35 जना as per population ratio जों जोंनि बाजेट मानानि थांखे जोंनो 9,000 कोटी जोंनो रनानि नांगौ 9,000 कोटी as per जनसंख्या रेशियो माथा पिसुओ जे बाजेट दंगो राज्यनि बनि बख्रगनो थगै जे बाजेट खायमानि न सिनि एडिसिनो रनानि क्लायो जोंनो 9,000 कोटी 26,800 कोटी नि बिसिङाव 9,000 कोटी जों मानानि नांगौ आरो जागा जोंनो 2 टाका रहो 2 टाका इंगे जों बाहायके डेभलपमेन्ट खायनाय जोंनि क्वेश्चन जों 38 बছर एडिसि काखा आनसे सिगां MDC सानाय साखा पतिनाम त्रिपुरा EM 5 बছर दं थांखा आइपे तिनि जामानाव अर रायशा बारियाव Sub-Zone ऑफिस दंमोनि नक तांजाया हाफोर इनाग्रेशन खायजा खा 2000 साल बनि यागुलो बन्द उइ थांफिखा तुमानि बागै बन्द सिदा सिदा सानानि थांखे ADC न बरो बोमा माक तय हायके नायो पलिटिशियन द हानिमांग चिनि बोबाग्रा बार साइटंग जे चिनि मानानि तंमानि न जोंनो रयानि बागै जों ADC 38 बছर चिनि बरंनि
लाइफ न नायखाय के 38 बছর 25 বছর কাইজা के 38 বছর হংখাং के बनि बुसासि ताबाव क्लास 9 dog 8 dog परै तंखना अमा हाय गोबां मा दङ चिनि इंगे 38 বছর सासि चिनि एडिसि इंगे ताबक सासि साइसुम हिमाया ख तमानि बागै हिमाया बनि बागै सुबा दाई सुबा साया